खुलुमबाय नेचार पाब्लिकेशननि नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बे समाव नोंथांमोननो फुंबिलिनि लोगोसे रादाब होनो लानाय जादों। हठात दिनै 19 मेनि रादाब नोंथांमोननि सिगाङाव फुंनि समाव लाबोना होफैदों। दा बेवहाय मा मा दं नोंथांमोनहा थाम्बनेइलाव एसे नुखाबाय जानो हागौ। दा बाहाय फैदो फारि फारि नायना लांदिनि। दा बाहाय फार्स्टआव नुनो मोन्दों नोंथांमोनहा जि निउसनि सोद्रोमाफोरनाव COVID-19 गाग्लोबनाय जादों होननानै बुंदों। दा बेवहाय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लादों 18 मे खालि हठात मैयानि समाव खौराङाव मिथिनाय बादिब्ला जि निउसनि हाबा मावगिरि सा 28 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों होनदों। दा बेयावहाय दा मुलुगनाङै कर'ना भाइरासनि जानाखि गाग्लोबनाय, बे गाग्लोबनाया मुलुगनि मोनफ्रोमबो बिथिंनि सुबुंफोरनि देहायाव गाग्लोबनाय बादिनो निउस रिपर्टारफोरनियावबो गाग्लोबनाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ। दा बे हिसाबैनो दा मैयानि समावहाय जि निउसनि सा 28 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों होनना बुंदों। दा नेक्स्टआव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लानाय जादों बङाइगावनि साफ्राखाथायाव गंसे गेस टेंकि गारिनि जाब्रबथाय जादों। दा बेयो मैया 18 मे खालि जानाय जाथाय। दा बेयावहाय नोंथांमोनहा नुनो मोन्दों गारिया सोनाब बंग'निफ्राय गुवाहाटि फारसे थांगासिनो दंमोन। नाथाय हठात जाब्रबथाय जानायाव सालायगिरि सन्जय कुमार बिथाङा गोब्राब जखम जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव थाबैनो थिसननायनि जाउनाव मोजां थासारियाव फैफिनबाय होनदों। बिथाङा गुवाहाटिसिम थांबाय थानाय समावनो 31 नं राजा लामानि साफ्राखाता हठात बङाइगाव जिल्लानि साफ्राखाता मुंनि जायगायाव 31 नं राजा लामायाव बाहाय जाब्रबथाय जादों। गेस टेंकार गारिया जेबो गेब्रुनाय बा बेफ्रुसारनाय जायासै। नाथाय बेफ्रुसारनाय जायोमोनबा गोबांथार खहा जागौमोन होननानै प्रसासन एबा खुंथाया बा पुलिसफोर बिथिङा फोरमायदों होननानै बुंदों। दा बेनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोन्दों आसामनि कर'नानि थासारि जोबोद गाज्रि जानानै दङमोन। दा बेवहाय नोंथांमोनहा नुनो मोन्दों मैयानि समावहाय हठात मैया मोनानि 11 बाजियावहाय आपडेट खालामनाय बादिब्ला नुनो मोन्दोंमोन गासै 115था केस जाबायमोन। बेनिनि गेजेराव 68 साया एक्टिभ आरो बेनिनि गेजेरावहाय मैयानिनो बेलासिनि समाव आरो सासे थैबावनायनि गेजेरजों 4 थैनाय जाहैबायमोन। दा बेमोन आरो बिनि उनावहायनो बावैसो उनावहाय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदोंमोन दा बिथां सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जाय 6 गोदानै टेस्ट मोननाय जादोंमोन बिथांमोननिफ्राय सासेया गोमानानै दङ होनदोंमोन। आरो बे गोमानायखौ लानानै गोबांथार बिथिङावनो जोङो ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय नुनो मोन्दोंमोन। गिनाय गिख्रंथाव जानाय जों साफ्रोमबो गिनांगौनि खोथा जोंनाव फैदोंमोन। नाथाय नोंथांमोनहा गिनो नांला बा खौरां बिजोंफोराव बे फोसावनायखौ नोंथांमोनहा नायनानै मिथिनो मोनफिनबाय जे नै बाहाय नुनो मोन्दों नोंथांमोनहा फ्राय पुलिस खुंथायनि गोख्रों नायबिजिरसंनायनि गेजेरजों बिथां गोमानायखौ मोनफिनबाय होनदों। हरनि 2 रिंगासोआव गुवाहाटि नोगोरमायाव बिथां खारखोमानाय बा गोमानानै थानाय पेसेन्टखौ मोनफिनबाय होनदों। दा बिनि थाखायनो गिनांगौ गैया। बाखि जेसेबां जाखि कर'ना पजिटिभ मोनदों बिथांमोनहा बेन्दोंआव थानाय हठात क्वारेन्टाइनाव थानाय गोजा। बिनि थाखायनो जों बांद्राय गिनांगौनि खोथा गैया। गावबागावखौ सामोलै लाबानो जायो। खुंथायनि जानाखि बिथोन भाइरासनि थाखाय सांग्रांथि लानायनि जानाखि बिथोनफोर बेफोरखौ जोङो गावबागाव फालिबानो जायो। दा बिनि थाखायनो गिनांगौ गैया। गोमानायखौ मोनफिनबाय बे खौरां। दा बेखिनिमोन नोंथांमोन। बेनिफ्राय गुबुन आपडेट फैबावबा नोंथांमोनहा मोनबाय थागोन। बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला, नटिफिकेसन बेलखौ थुनानै लाब्लानो जाबाय जाहाथे नोंथांनाव नटिफिकेसन थाङो। एसेनोसै, गोजोन्थों।